हारसाखौ जिबायदियै आथें आखाइ मेगन मेलेम होनानै दादों बा बाङालिफोरखौ जिबायदियै मेगन आखाइ आथें होनानै दिनै मेलेम होनानै दादों दिनै जोंखौबो दादों नाथाय जों मेलेमखौ माबायदि हेल' मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि टपिक आरो बे प्रमद बर' सारा दिनै 30 बोसोर 40 बोसोराव माबायदिमोन जोंनि बर' हारिया आरो लोगोसे दायो इउपिपिएल सरकारफोरनिफ्राय दायो बर' हारिया बेसेदि जौगानायाव फैदों बे बाथ्राखौ जोंहा प्रमद बर' सारा बुंदों अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन आङो भिडिअखौ गोलाव खालामा जासे जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायनानै लाग्रो बर' रावनि सायाव स्टाडि खालामनो फैदों रिसार्च खालामनो फैदों बे गासैनिबो क्रेडिट एबा बिनि बाख्नायनाया बर' थुनलाइ आफादनि खाथियावनो थाङो आं बिथांमोनखौ दिनै बिनि खाथै बाख्नायनो सानो एबा साबायखर बावो दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नैबे समा जोंनि सम थांनाय 30-40 बोसोराव जोङो आन्दोलन खालामबाय सोमावसारबाय जोंनि मानसिफ्रा जिउ गारनांबाय थै होनांबाय न' बां सावजाबाय गोलाव सम सोमावसारबोबाय बिनि उनथिंजाय जेरैबायदि खोमसिनि उनाव सोरां फैयो दिनै जोंनि गेजेराव सोरां फैबाय आरो सोरां फैनाय लोगो लोगोनो मोनसे गोजोन थासारि फैबाय जोङो खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय थांनाय 30-40 बोसोराव जों गावजों गावबो एना एनि मालायजोंबो एना एनि जानानै जोंनि बेसेन गोसा समफोरखौ मालाबा जोङो खहा खालामबोबाय नाथाय दिनै जोबोद मोनसे मोजां सम मोनबाय बे समाव जोंहा मोनसे खावलायनाय फैदों जे मुलुगनि मानसिफ्रा जेरैबायदि दावगालांदों बर' फिसाफ्राबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हास्थायनाय बर' दैदेनगिरिफोरनि हास्थायनाय जोंनि इयुन नोजोर बेजों लोब्बा लानानै मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा गावबा गावनि खामानिखौ गोसो होनानै मावनायनि मोनसे सम फैबाय मानोना थांनाय 50-60 बोसोराव साफ्रोमबो बर' फिसा लेखा गोरों रोङै बयनिबो हास्थायनाया मोनसेल'मोन मुलुगनि जौगानाय हारिफोर बायदि जोंनि बर' माहारियाबो जौगानाय मोनसे हारि जानांगौ बे जौगासार हारि जानो थाखायनो सोमावसारदों जौगासार हारि जानो थाखायनो बेबायदि गिदिर गिदिर बोसोरफ्रामबो मेल मिटिं खुंनानै सावराय मेल खुंनानै मोजां मोजां आलासि लाबोनानै बिबुंथि होनायनिफ्राय लानानै सेमिनार वार्कशपफोरखौ खुंबोदों दा दिनै समा ओरैबायदि मोनसे मोजां सम फैबाय बे समाव जोंनि लिरगिरिफ्रा गोसो होनानै लिरनांगोन खन्थाइगिरिफ्रा गोसो होनानै खन्थाइ सुजुनांगोन जोंनि सानसुमै जोंनि स्कलारफोर जोंनि सोलोंथाइगिरिफोर बयबो गावबा गावनि खामानियाव मुखुब जानायनि सम फैबाय जोङो सरकार दानायनि उनाव जोबोद स्पेसिफिकेलि मोनसे बिथिङाव जोङो फकास खालामदों दिनै लिटारेचार जौगानांगौनि थाखाय जोंनि लिरगिरिफोरजों गुबुननि लिरगिरिफोरखौ एक्सप'जार होनो थाखाय क'क्राझाराव थांनाय बोसोरथाम कन्टिनिउ इन्टारनेशनेल लिट फेस्टिभेल खुंनाय जादों जेराव जोंनि हादोरजों लोगोसे गुबुन हादोरनि लिरगिरिफ्राबो फैनानै जोंनि थुनलाइनि बागै मिथिलांदों आरो बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौबो जों मिथिदों जोंनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोङो कालचारेल प्रग्राम लानायजों लोगोसे दिनै क'क्राझाराव जोंनि थासारिखौ सोलायहोनो थाखाय जों इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिभेल खुंदों जेराव थांनाय बोसोरावबो देग्लाय बोसोरावबो माखासे जार्माननि लेटिन आमेरिकानि गुबुन गुबुन हादोरनि ड्रामा ग्रुप फैनानै क'क्राझाराव सानथाम सानब्रै थाफैदों आरो बिथांमोना जोंजों कालचारेल एक्सचेन्ज बायदिसिना हाबाफारिफोरखौ लादों अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि टपिक आरो लोगोसे दायो होगोन जोंहा बिस्व दैमार सारनि बिबुंथि स' बिस्व दैमार सारा दिनै जोंनि बर' हारिखौ लानानै मा बाथ्रा बुंदों आरो बर' हारिया माबायदिमोन आरो मा थासारियाव थांगासिनो बिनि बिसय जोंहा मानाव गेदेर बिस्व दैमार सारा बुंदों अब्ला नोंथांमोना नायनानै लाग्रो जोंहा बिस्व दैमार सारनि टपिकखौ इसोराबो जोंखौ बिदिनो हरदोंमोन एसे बांद्राय मेलेम हरफ्लांनानै गाज्रि जादों मानसिफ्रा बुजिबायना मालायनिख्रुइ बारा बे बारा खालामनो थांनायावनो हाग्रा बंग्रा दानना लानानै दालाय उपद्रब जायाखै मैदेरखौसो दायबाय थायो मैदेर थाग्राखौ सिफायजोब्बायबा मैदेरा नोंनाव फैया मायाव फैनो बेथ' मैदेरनि दाय नङा नोंसोर मैदेर थाग्रायाव थांदों नोंसोर मैदेर जाग्राखौ सिफायदों नङाब्लाथ' बिसोरनोबो इसोरा जायगा होदोंना होआखै मालाय दंफां लाइफां बिलाइ फिथाइ सामथाइ जानानै बिसोरो थायो जोंनि बेफोर जायगायाव दाउमा दाउसा गासिबो हाग्रानि फिथाइ सामथाइ बिबार बेफोरखौनो एम्फौ एनला जानानै थायो जों सोना फोजोबस्रांदों जों नैबेखौ गायबासो फैसा मोनो नैबेखौ गायबासो माहाजोन जायो खिन्थु जोंजों लोगोसे जे दाउस्रिया मा जानांगौ दाउफ्रा मा जानांगौ दाउआ मा जानांगौ सखाफ्रा मा जानांगौ नैबेखौ जों साननो रोङैयासोना
गाज्रि जादों मानसिया इसोराबो बिदिनो आरो मा मोनथिबाय इसोराबो बिदिनो गावखौ नायोबा गावखौ नायखाबाय फिसाला थाथ'दों बियो मा जायो नायगोन आंनाव बेखौ नायला आरो मा जायफ्रा मोजाङै फुजिबाय थायो आं बेखौ नायबाय थासिगोन जायनाव बाथि सावो जायनाव प्रसाद होयो जाय बिराद मोजाङै गोदै गावजों गाबज्रियो जाय बिराद मानियो अब्ला बेखौ इसोरा नायसनगोन आरो जाय नायबाय थागोन लाब गैया फुजिबाबो मोनजाया ओरैबाबो जायाखै ओरै खालामबाय माथो गैया होनबाथाय इसोरा बेखौ अनला नायला मोनथिबायना बे एखे मानसियाव नायोब्ला बे मानसि गिदिरफोर आरो इसोरखौ नायोब्ला बे इसोर मोदाय गतिके जों इसोरखौ जेब्लायबो गोसो गोरबोजों जोङो सिबिनांगौ आलारि बाथि सावनायनि गेजेरजों मानसिया गावनि गोसोआव मोनसे गिदिर साहस मोनो सक्ति मोनो इसोर सिबिनायखौ नों बुजायनो हाया रावखौबो फुजिनानै मा मोनो नों बेखौ फोरमायनानै खोन्थानो हाया जाय गाव इसोरखौ सिबियो आलारि बाथि सावो खुलुमो जग्य होयो प्रसाद होयो बावथाय होयो थुगि होयो बेसो मोनसेखौ सिबिनानै आं हागौबायहाय दिनैनिफ्राय नंगौना नङा दिनै जायफ्रा बावखांबाय एसे गोरा जाबाय आरो जोब्बाय मानो हागौबाय आंहा आफाखौ हागौबाय आंहा नङा होमबा इसोरखौ खुलुमगोन गतिके इसोराथ' आंखौ गाज्रि मोनथ'ला आरो इसोरा आंखौ नायहरखासिगोन बे बोलोखौ मोनो अब्ला मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो लोगोसे बिसि दैमार सारनि टपिक नोंथांमोना मा बुजिखो बिनि बेलायाव नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो बिसोरनि बाथ्राया बेसेबांदि गोग्गाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बेसेबांदि जौगानाय बिथांमोननि बाथ्राया नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय जोंनि बर' हारिया जौगानायाव फैबाय आरो सान्थि मोनबाय जों बयबो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ जोंहा प्रमद बर' सारा बुंदों बिनि बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे जोंहा बिसि दैमार साराबो जोंनि बर' हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय बिनि बेलायावबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां लिडारखौ सायख'नानै जाहाथे बिटिआरनि सिट दैथायहरनो हायो लोगोसे जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो एनडिबिफोर दं बिथांमोना जाहाथे जोबथेसालिनिफ्राय उदां जायो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय